तो हेलो लोगोफोर गुड आफ्टरनून टू यू लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों तो ओरैबायदि दुखुनांथाव दिनैनि भिडिअ लोगोफोर माने सासे मानसि माने गोमानानै दं नोंथांमोना बे मानसिखौ नुयोबा कन्टेक्ट नाम्बार होनायाव खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानसिखौ मोजाङै सिनायना लादो लोगोफोर मानसिया बबा रायलायनो रोङा तो जोबोद दुखुनि बाथ्रा न'खरनि मानसिया दायो माने जोबोद दुखु जानानै माने भिडिअ खालामनो थिनदों आरोना आंखौ तो बेखायनो आंबो भिडिअ खालामबाय आरोना नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना अबावबा नुबाय बायोबा नोंथांमोना नैबे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरो तो बिथांनि नामा जाहैबाय सानसोरां बसुमतारी आमथिखा सालाङिनि आरोना बे मानसिया आमथिखा बर' सालाङि आमथिखा बर' सालाङि होनो आरोना ओमफ्राय पस्ट अफिस आंगुरि ओमफ्राय बेनो आरोना नोंथांमोना माने नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिथांनि बिदाया दहाय माने जेरक्स खालामफैदोंमोन बेयाव आंखौ भिडिअ खालामनो थिननायलाय नोंथांमोनखौ माने नुबाय बायो खोमा जे अबावबाफोर नुबाय बायदों खोमा होननानै माने आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना अननानै माने हेफाजाब खालामबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि ओनसोलाव माने बहुत मानसि गोमायो नङा लोगोफोर तो बेल' नङा गोबां मानसि बेफोरबायदिनो माने गोमागासिनो बेफोरबायदि बबा जाम्बा बेफोरबायदि मानसिया माने अनेक गोमायो आरोना जोंनि बर'फ्रानो तो बेखायनो बर'जों बर' नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय हेफाजाब होलायबानो जाबाय आं बेखौनो बुंनो सानदों दिनैनि भिडिअ'आव जे नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना नुबाय बायोबा अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय बर'जों बर' हेफाजाब खालामलायनांगौ नङाबा सोर हेफाजाब खालामनो जोंनि बर'खौ नङा तो नोंथांमोना बुजिखागौ लोगोफोर जों बर'जों बर' माने अनलायनानै थायोबासो हेफाजाब खालामलायोबासो जों माने हेफाजाब खालामलायोबासो जों माने दावगालांगोन जोंनि बर' हारिया नङा तो बेखायनो नोंथांमोननिसिम माने भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना माने भिडिअखौ नायनानै मारै मोनदों नोंथांमोना भिडिअखौ माने मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर आंखौबो बेफोरबायदिनो माने सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि सापर्टजों आङो माने गोबां दावगाबोनो हाबाय दिनैसिमाव आंनि इउटुब चेनेला माने मनेटाइज जाहां जानानै दं आरो बेनि थाखायनो नोंथांमोना जास्ट शेयार खालामना होबानो जाबाय साबस्क्राइब लाइक नङा लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो दावगालांनो हागोन नोंथांमोन नङाबा नोंथांमोननि हेल्प नङाबा नोंथांमोननि अननाय नङाबा आं माने बेफोरबायदि दावगालांनो हाया आरोना तो बेयो 100आव रोखाखा आरोना 100%। तो बेखायनो नोंथांमोननिसिम माने थेंक्स बावो नोंथांमोननि सापर्टनि थाखाय लोगोफोर नोंथांमोन सापर्ट खालामाबा आं बिदि जेबो खालामनो हाया नोंथांमोननि अनगा नोंथांमोनखौ माने हाजार साबायखर बावनाय थाबाय आरोना लोगोफोर आं बेफोरबायदिनो माने मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय मोजां कन्टेन्ट लाबोगोन नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बेनोसै आरोना नोंथांमोनाथ' बांसिनानो आंखौ सिनायखायो तो नोंथांमोना जास्ट आंखौ हेफाजाब होबाय थाबानो जाबाय आरोना बिदि जायखिजाया बार होदो ना लोगोफोर नैबे गोमानाय मानसिखौ माने नोंथांमोना माबाबानो जाबाय आरोना नुयोबा खोन्थाहर लोगोफोर नैबे होखानाय नाम्बाराव माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय लोगोफोर बेनि एड्रेसा आमथेखा बर' सालाङि लोगोफोर पस्ट अफिस आमगुरि आरोना ओमफ्राय डिस्ट्रिक्ट चिरां पिन नाम्बार 783393 लोगोफोर अबेबाफोर माने गारिफोरजों माबाफोरजोंबो थांफानो हागौ तो बेखायनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना अबेबाफोर गोजान जायगायाव नुयोबाबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय तो थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोजासिम नायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ थेंक्स गिभिं आरो साबायखर बावनाय थाबाय लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावथार आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय